फैगौ 18 अक्ट'खालि गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव जायफोर एनआइनि आखायाव दं हारिनि थाखाय बिथांमोननि 10 जननि जोबथा बिसार फैगौ 18 अक्ट'खालि जायफोर एनआइनि आखायाव बोसोर बोसोर हारिनि थाखाय गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव जायफोर दं बिथांमोननि गेजेरनिफ्राय फैगौ 18 अक्ट'खालि जोबथा बिसार गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव बिथांमोननि बिसारनि गेजेरजों जोबथा बिसारा गाज्रि जायोबा सोरबा फासिनि अर्डार जानो हागौ सोरबाया थैजासिम जेलाव थानो गोनां जानो हागौ बिनि थाखायनो जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा हेफाजाब मदद होगोन होननानै आसा खालामो। फैगौ 18 अक्ट'खालि बे सोलिबाय थानाय दाननि 18 अक्ट'खालि बे 10 जनिया ग्रुपखौ गिबि जोबथा बिसारनि दैथायहरग्रोदों। बिथांमोननि बिसारा मोजां जायोबा बयबो फारि फारि गबोगोन आरो बिथांमोननि बिसारा गाज्रि जायोबा जायफोर एनआइनि आखायाव थानाय सोरबाया फासिनि अर्डार सोरबाया जोबजासिम जेलावनो थानो हागौ थैजासिम जेलाव थानो गोनां बायध'था जानो हागौ बिनि थाखायनो जोंनि बर' हारिनि गेजेराव 18 अक्ट'खालि बयबो गावनि गोसो गोरबोजों इसोरनि खाथियाव आर'ज गाबो जाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय सारमोना हेफाजाब मदद होगोन होननानै आसा खालामो। आं खावलायो जोंनि बर' हारिनि गुबुन गुबुन धर्मनि गेजेरजों इसोरनि खाथियाव फुंबिलियाव इसोरनि खाथियाव गावनि गोसो गोरबोजों आर'ज गाबो इसोरनि हेफाजाब मददावनो बे 10 जनिया ग्रुपआ बिसार जानायाव मोजां खबर फैबानो बयबो फारि फारि गनायनि लामायाव बिनि थाखायनो जायफोर गाव गावनि धर्मखौ मोजां मोनग्रा इसोरनि खाथियाव गोदै रावै आर'ज गाबगोन जाहाथे हारिनि थाखाय 10 बोसोर 12 बोसोर 13 बोसोर जायफोर जोबथेसालियाव दं बिथांमोननि उदांनि लामाया फैगौ 18 अक्ट'नि 10 रिंगानिफ्राय बिथांमोननि बिसारा जागोन बिथांमोननि बिसारा मोजां जानानै फैयोबानो बयबो फारि फारि गनायनि लामायाव गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो फैगौ 18 अक्ट'खालि जायफोर हारिनि थाखाय जाथिनि थाखाय जायफोर जोबथेसालियाव दं बोसोर बोसोर जायफोर एनआइनि आखायाव दं फैगौ 18 अक्ट'खालि फारि जायफोर जोबथेसालियाव दं बिथांमोननि बिसारा सोलिलांबाय थागोन। एनआइनि आखायाव हारिनि थाखाय 10 बोसोर 12 बोसोर 13 बोसोर जायफोर 8 बोसोर 7 बोसोर जोबथेसालियाव दं गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव बोसोर बोसोर हारिनि थाखाय हांमा सुरे सुरे थानो गोनां जानाय बिर जोहोलावफोरनि थाखाय बयबो
फैगौ 18 अक्ट'खालि इसोरनि खाथियाव आर'ज गाबो इसोरनि हेफाजाब मदद मोननानै जाहाथे जायफोर 10 जनिया ग्रुपनि बिसारा मोजाङै जानानै फैयो बे 10 जनिया ग्रुपनि बिसारा मोजां जानानै फैयोबा बयबो गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव थानाय जायफोर एनआइनि आखायाव थानो गोनां जानाय बिथांमोना फारि फारि उदां जाबोगोन होननानै आसा खालामनो हायो। जोंनि बर' हारिनि थाखाय गावनि बिमा बिफा गामिनि रायजो राजा गावनि गथ' गथाय गावनि अनसुलि बिसिखौ नागारनानै बोसोर बोसोर जोबथेसालियाव हांमा सुरै सुरै थानो गोनां जानाय बिथांमोननि जानानै दसे सम इसोरनि खाथियाव फैगौ 18 अक्ट'खालि इसोरनि खाथियाव आर'ज गाबो जायफोर गोहो खुंथायाव दं बिथांमोना सरकारनि खाथियाव एसेबाबो हेफाजाब मदद मेसेज हरो आरो गुबुन गुबुन जोंनि बर' माहारिनि दल संगठननि गेदेरमा दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे एसेबाबो हेफाजाब मदद आरो इसोरनि खाथियाव आर'ज गाबो जाहाथे हारिनि थाखाय बोसोर बोसोर जोबथेसालियाव थानो गोनां जानाय बिथांमोननि जानानै जाहाथे इसोरनि खाथियाव एसेबाबो हेफाजाब मदद होनो थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबगोन होननानै आसा खालामो। जोबथेसालिनि जानानै आंनि चेनेलनि गेजेरजों आं खावलायहरो फैगौ 18 अक्ट'खालि 10 जनिया ग्रुपआ गुवाहाटी बिजिरसालिनि लांगोनायाव फैगौ 18 अक्ट'खालि जायफोर एनआइनि आखायाव दं बिथांमोननि जोबथा बिसार बे जोबथा बिसारानो जाहैबाय बर' हारिनि थाखाय गिथावना मिरु जोबथेसालियाव थानाय जायफोर एनआइनि आखायाव दं बिथांमोननि थाखाय गिथावना। बे 10 जनिया ग्रुपनि बिसारा मोजां जानानै फैयोबा फारि फारि जायफोर गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव थानाय बिथांमोना हारिनि गेजेराव जाथिनि गेजेराव उदां जाबोगोन होननानै आसा खालामनो हायो। बयबो आंनि चेनेलनि गेजेरजों एसेबाबो हेफाजाब मदद जाहाथे इसोरनि खाथियाव बयबो बे आंनि चेनेलनि गेजेरजों नुफ्लाङोबा भिडिअखौ बयबो इसोरनि खाथियाव फैगौ 18 अक्ट'खालि फुंबिलि समाव बयबो जाहाथे इसोरनि खाथियाव आर'ज गाबो।